BORO पलिटिक्स बड'लेण्डनि पलिटिकेल लिडारफोरनि गेजेराव माखासे दान्थे बिदान्थे जिहेतु बाय इलेक्शन जानो थांगासिनो दं कक्लाबारियाव आरो बेबायदि बिथिङाव हाग्रामा महिलारी बिथांखौ बिपिएफनि मेस्ट्र बिपिएफनि गाहाय आगुनि सीएम बिटिसिनि बिथां हाग्रामा महिलारी बिथांखौ दिनै प्रमद बर' बिथाङा माबायदि जावदों माबायदि पलिटिकेल एटाक खालामदों बेखौ नोंथांमोना दिनै खिन्थानो नागिरदों। बे रावनिबो सापर्टर नङा। आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव हाग्रामा महिलारिया माबायदि प्रमद बर' बिथांखौ जावदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन गाबोन। नाथाय दिनै नोंथांमोना प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि सीएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ आगुनि सीएम बिटिसिनि हाग्रामा महिलारी बिथांखौ माबायदि राजखान्थियारि एटाक खालामदों माबायदि इनसाल्ट खालामदों बेखौ नोंथांमोना खिन्थानो नागिरदों। आरो राजखान्थियाव बेफोर जाबाय नर्मेल केस, नोंथांमोना सिरियास दाला बेबायदि बुंलायखायो। भेरि नर्मेल केस नोंथांमोना खिन्थानो नागिरगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे एनालाइज खालामनानै जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफोर बिथांमोना भिडिअ गोदान आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना थारैनो जेन आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामो आरो खालामनानै बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौ थुनो दाबाव। नोंथांमोना बेलखौ थुनायनि उनाव अल होननाय मोनसे अपसन फैगोन बेखौ थुनो दाबाव। अब्लासो नोंथांनियाव आंनि मोनफ्रोम भिडिअनि नटिफिकेसना थांगोन जेब्ला आङो भिडिअ होयो। बिदिब्ला नोंथांमोना खोनासंदो हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव प्रमद बर' बिथाङा मा एटाक खालामदों मा जावदों माबायदि बाथ्रा बुंदों। दिनै बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारी बिथांनि बाथ्राया ओरैबायदि गाव मोजांबा बुहुमानो मोजां निजे भाल'लि पृथिबीखान भाल, नङा होमबा? गाव गाज्रिबानो गावनिया गाज्रि जायोबानो गासैबो गाज्रि, गावनिखौ सोरबा खहा खालामनाय बायदि मोनोबानो गासैबो गाज्रि। जेब्ला हाग्रामा महिलारी बिथाङा बिजेपिजों दंमोन बै समाव बिजेपिया जोबोर मोजां आरो कंग्रेसआ जोबोर गाज्रि, सोरबा जोबोर गाज्रि। जेब्ला कंग्रेस दंमोन बै समाव बिजेपिया जोबोर गाज्रि, बिजेपिया आसामखौ फोजोबस्रांनो नागिरदों बायदि बुंदों। आरो दिनै बिजेपिनि खाथियाव साफिनो नाजादों आरो बेनिखायनो बुंलायबाय मा UPPL गाज्रि, सोरबा गाज्रि गासैबो गाज्रि। मानो होनबा बिजेपिजों मोजां जानो थाखाय UPPL खौथ' गाज्रि बुंनांगोन ना। बेनिखायनो बुंदों बिजेपिखौ UPPL बिटिसिनिफ्राय होखारनो नागिरदों। मानो होनोबा बेबायदि बुंब्लासो बिजेपिनि खाथियाव साफिनो हागोन। बे जाबाय हाग्रामा महिलारीनि पलिटिक्स, बे जाबाय प्रमद बर' बिथांनि बुंनाय। प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, जों निति गैयि नितिबिहीन राजखान्थि खालामनो फैयाखै। हाग्रामा महिलारी बिथां बादि निति गैयै खान्थि गैयै जेबो सिस्टेम गैयै जेबो खान्थि गैयै बेबायदि राजखान्थि खालामनो थाखाय फैयाखै। आरो बैबायदि हाग्रामा महिलारी बिथांनि समनि जि सर्दार जि पलिटिक्स खान्थि गैयै निति गैयै सिस्टेम गैयै जि राजखान्थि बेखौ फोसाबनो थाखायसो राजखान्थियाव फैदों बेबायदि बुंदों प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथांखौ बुंनो नाजादों जे हाग्रामा महिलारीनि खुंनाय समाव जेबो निति गैयामोन खान्थि गैयामोन बेबायदि बुंनानै बिथांखौ जावनो नाजादों। थारैनो नोंथांमोना बुजिदों जानांगौ बिथां मा बुंनो नाजादों। प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, जोंनि थाखाय पावार आरो पलिटिक्सआ जेबो गेदेर मुवा नङा, जेन बे गैयाबानो जों सानफ्रोमबो जिउआव थांना थानो गोनाङाव जों जेन थांना थानायाव फेलें जागोन, बे गैयाबानो जे जों थांना थानो हानाय नङा बिदि नङा। बिथांमोननि थाखाय प्रमद बर' बिथांमोननि थाखाय बे पावार पलिटिक्सआ जेबो गेदेर मुवा नङा। नाथाय हाग्रामा महिलारियासो बै पावार आरो पलिटिक्स बादनि थाखाय गोहोनि थाखाय मा जादों बावलिया जादों, जावलिया जादों। एसामिसाव मा बुंदों बिथाङा बलिया जादों बेबायदि बुंदों। माने जावलिया जाबाय गोहोनि थाखाय पावारनि थाखाय हाग्रामा महिलारी बिथाङा बेबायदि प्रमद बर' बिथाङा दिनै जावदों। जों मोनसे नीति लानानै मोनसे थांखि लानानै मोनसे आइडियोल'जि लानानै जों राजखान्थियाव फैदों आरो बै जेंना जेंसिखौ हाग्रामा महिलारी बिथांनि जि 7 बोसोरनि सरकार बै समाव जा सिस्टेमा डिसअर्डार जादोंमोन बेखौ फोसाबनो थाखायसो फैदों प्रमद बर' बिथांनि सरकारा। हाग्रामा महिलारी बायदि जों खनसे गरायाव गाखोआ, खनसे नावआव गाखोआ, खनसे मैदेराव गाखोआ बेबायदि नङा जों। बेजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा बिजेपिखौ मोनसे बाख्नायदों, मोनसे बाख्नायनाय पलिटिक्स बेयो। बे बाख्नायनाय पलिटिक्सआ ओरैबायदि जे बिजेपिया गोबाव समनिफ्रायनो मोनसे प्रसेस लाबोदोंमोन, मोनसे राजखान्थियारि प्रसेस लाबोदोंमोन, राजखान्थियारि मोनसे सिस्टेम लाबोनो नाजादोंमोन। बिटिसि ओनसोलाव, बिटिआर ओनसोलाव, बिटिएडि ओनसोलाव मोनसे सिस्टेम सान्ति प्रतिष्ठा खालामनो थाखाय गोजोन गायसननो थाखाय नाजाबोदोंमोन। आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि थ्रयै बे मोगथां जाबाय बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। प्रमद बर' बिथाङा
बेबायदि बुंनो नाजादों आरो खेंसालि बेखौ बुंनो नाजादों हाग्रामा महिलारिनि समाव माने जेबो शान्ति गैयामोन आरो बिनिखायसो दिनै जाति जनगोष्ठी गुबुन गुबुन हारि माहारिया दिनै शान्तियै गोजोनै संसार जानो हादों आरो बाथ्रा बुंनो हादों बेबायदि बुंनो नाजादों आरो हाग्रामा महिलारिनि समाव बेबायदि रावबो बुंनो हायामोन बेबायदि जावनो नाजादों हाग्रामा महिलारि बिथांखौ स' भेरि इन्टारेस्टिं पलिटिक्स साननैसो सिगांनिफ्रायनो मोनसे बाथ्रा ओंखारबाय थादोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांजों लोगो हमलायदों हाग्रामा महिलारिया बुङो प्रमद बर' बिथाङासो फैनानै लोगो हमदों आरो प्रमद बर' बिथाङा दिनै बुंबाय थादों मा हाग्रामा महिलारि बिथाङासो बिखौ लोगो हमफैदों दिनै प्रमद बर' बिथाङा बे बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि गोनांथि गैया आंनो जोंनो UPPL सरकारनो गोनांथि गैया नाथाय आंखौसो हाग्रामा महिलारि बिथांनो गोनांथि जानानै फैदों मानो होनोब्ला थांनाय 20 बोसोराव जि गोरोन्थि मावदोंमोन जि दुर्नीति खालामदोंमोन जाबायदि रांखावरि धन सम्पति बरबाद खालामदोंमोन हाग्रामा महिलारिनि सरकारा माखासे केडारफोरा लिडारफोरा आरो बैफोरनि गासै डाटाया डकुमेन्टेसन जाजोबखाबाय गासैबो लिस्टआ दंजोबो UPPL सरकारनियाव प्रमद बर' बिथांनि सरकारनियाव बेनिखायनो दिनै बै खैफोदनिफ्राय रैखा मोननो थाखाय हाग्रामा महिलारिनो प्रमद बर' बिथांनिसो गोनांथि दं नङाबा बैफोर गासै बाथ्राखौ जुदि फोसावजोबनानै होयोबा दिनै हाग्रामा महिलारिनि अबस्थाया जोबोर गाज्रि जानो हागौ बेबायदि बुंनो नाजादों मोनसे रोखोमनि बे जाबाय मा पलिटिकेल एटाक माने बेखायनो ब्लेकमेइलिं पलिटिकेल एटाक आरो बुंबावदों सोर बहा उग्रपन्थी जोनोम मोनदों सोरनि नखराव उग्रपन्थी बानायदोंमोन सोमजिदोंमोन सोर माबायदि बबे लामाजों बोरै रांखान्थियारि मदद खालामदोंमोन बै उग्रपन्थीफोरनो गासैनिबो डाटाया लिस्टआ जोंनियाव दं UPPL नि सरकारनियाव दं बेनिखायनो गोसो जायोबा बेखौ फोसावनानै हाग्रामा महिलारिखौ अबस्थाहीन खालामनो हायो बेबायदि मोनसे इंगित होनो नाजादों सिगिनाय ब्लेकमेइलिं पलिटिक्स आरो साननैसो सिगांनिफ्रायनो सानदोंमोन गोबाङानो मा सानदोंमोन मा UPPL आरो BPF लोगो नांसिगोन ज' जासिगोन ज' जानानै सरकार बानायसिगोन नाथाय प्रमद बर' बिथाङा बेखौ नेवसिगारनानै मोनसे बाथ्रा बुंदों मा बेबायदि लिडारफोरनि गेजेराव लोगो हमलायनायाथ' सम सम जाखाबाय थागोन इयुनावबो जागोन गोदोबो जायोमोन दाबो जागोन इयुनावबो जागोन नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे UPPLआ हाग्रामा महिलारिनि BPF जों लोगो नांनानै फिउचाराव सरकार दागोन बा हाग्रामा महिलारिजों सरकार दागोन बेनि जेबो आसा गैया बेबायदि जेबो थांखि गैया बेबायदि बिथाङा बुंदों थांनाय 20 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा जाबायदि नोगोरारिफोरखौ BTC ओनसोलनि नोगोरारिफोरखौ सुबुंफोरखौ रायजो राजाखौ जाबायदि दुखु खस्थ' होबोदों बै दुखु खस्थ'खौ फोसाबनो थाखायसो फैदों बे UPPL सरकारा प्रमद बर' बिथांनि सरकारा हाग्रामा महिलारि बिथाङाथ' साननानै लादोंमोन BTCखौ बायनानै लाबाय BTCआव 25 बोसोर राज खालामगोन 30 बोसोर राज खालामगोन बेबायदि बिथाङा बुंनानै लादोंमोन बा बेबायदि सानदोंमोन माने साननानै लादोंमोन मा BTCखौ बायनानै लाबाय प्रमद बर' बिथांनि बुंनाय बिथाङा बुंदों जाय डेमोक्रेटिक कान्ट्रियाव बा डेमोक्रेसिनि जि पलिटिक्स बे डेमोक्रेसिनि पलिटिक्सआव जाय सुबुङा बेबायदि बुङो बियो डेमोक्रेसिनि जेबो मिथिया बेखौ बुजायो माने डेमोक्रेसिनि फारसे फोरजाखान्थिनि फारसे गणतन्त्रनि फारसे जेबो गियान गैयैखौ फोरमायो माने हाग्रामा महिलारिखौ ओरैबायदि बुंनो नाजादों हाग्रामा महिलारि बिथाङा डेमोक्रेसिनि 1%बो नलेज गैया जुदि नलेज थानायमोनबा गियान थानायमोनबा 25 बोसोर खुंगोन 30 बोसोर खुंगोन बेबायदि हाग्रामा महिलारिखौ गियान गैयि होननानै बुंनो नाजादों नलेज गैयि बेबायदि बुंनो नाजादों आरो प्रमद बर' बिथाङा मोनसे एडभाइस होबावदों मा जे डेमोक्रेसियाव बेबायदि 25 बोसोर 30 बोसोर इमान बोसोर थागोन बेखौ साननाया गोरोन्थि बे मोनसे गोरोन्थि पलिटिक्स आरो बिथाङा बुंदों मा रायजा राजा डेमोक्रेसियाव बेनिखायनो रायजा नोंथांखौ सानसेबो लाखिनो हागोन बा नोंथाङा बिसनायाव एमसायाव उन्दुनाय सिमालागिबो लाखिनो हागौ जुदि नोंथांखौ मोजां मोनोबा आरो गाज्रि मोनबा नोंथांखौ सानसेनो आउटबो खालामनो हागौ बेनिखायनो डेमोक्रेसियाव नोंथाङा दाथिनानै बुंनो लानो हाया जे 25 बोसोर थागोन 30 बोसोर थागोन 100 बोसोर थागोन आरो प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ नाम लायालासिनो मोनसे बाथ्रा बुंबावदों बेबायदि एर'गेन्ट दुगामारा लिडारफोरनि थाखायनो दिनै BTC ओनसोला आन्दो जानानै दङ गाहाय जानानै दङ फावसायनानै दङ आरो बै नेताफोरनि बेबायदि गोरोन्थि खामानिखौ दिनै फोसाबनो थाखाय दिन रात खामानि मावनो गोनां जादों UPPL सरकारा बेबायदि बुंदों प्रमद बर' बिथाङा That means गासैबो बिथिङावनो माने हाग्रामा महिलारिनि सरकारखौ गाहायथिं दोनदों आरो गावसोर साथिं थांनो नाजादों एर'गेन्ट नोंथांमोना एर'गेन्ट माने मा मिथिखागो आरो मा दुगामारा दम्भमारा एर'गेन्ट आरो दम्भमारा नेताবোৰৰ কাৰণে আজিলৈকে BTC অঞ্চল পিছ পৰি আছে आरो 3000 कोटी जि दाहार गालांबाय BPF नि सरकारा बेखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदों बै 3000 कोटी जि दाहार गारनानै थांबाय 17 बोसोरनि बै BPF सरकारा
आरो बेखौ दिनै UPPL सरकारा बे दाहारखौ सुख'बाय थानो गोनां जादों। आरो प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, मोनसे समाव हाग्रामा महिलारीनि सुबुंफोरा BPFनि सुबुंफोरा प्रमद बर' बिथांखौ RSSनि दालाल, BJPनि दालाल बायदिसिना बुंदोंमोन, हारिखौ फाननानै फैबाय, जातिखौ फाननानै फैबाय, BTCखौ फाननानै फैबाय बायदिसिना बुंनायखौथ' नोंथांमोनाबो खोनाखादों। आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै बिथाङा बुंदों जे जायफोर सुबुंफोरा बेबायदि बुंदों बै बाथ्राफोरा दिनै बेसेन गैया। आरो हाग्रामा महिलारी बिथाङाबो बे बाथ्राखौ गेजेर गेजेर बुंदों आरो बुंदों हाग्रामा महिलारीनि बाथ्राया दिनै जेबो बेसेन गैया। आरो बुंबावदों BPFआ कोक्लाबारि समस्तियाव जेबो भेटि गैया, बेनिखायनो कोक्लाबारि समस्तियाव थारैनो प्रमद बर' बिथांनि UPPLनि जि केन्डिडेट बे थारैनो देरहागोन, मित्र जुथनि केन्डिडेटआनो थारैनो देरहागोन, बे जाबाय प्रमद बर' बिथांनि बुंनाय। स' नोंथांमोना बेखिनि बेबायदि पलिटिकेल एटाक हाग्रामा महिलारीखौ डाउनग्रेड खालामनो थाखाय BPFखौ गाहायाव खोख्लैनो थाखाय जा माखासे बाथ्रा बुंबाय, माखासे सैथोबो थानो हागौ, नंखायबो जानो हागौ, बुंजोबनो हाया जोंनि मेगनाव जेबो प्रुफ गैया, प्रुफआथ' सरकारनि आखायावसो थायो नालाय। नाथाय बे मोनसे इन्टारेस्टिं मोनसे पलिटिकेल वार गेम, बेखौ नोंथांमोना बुजिनानै ला, बेखौ नोंथांमोना सिरियास दाला। प्रमद बर' बिथाङा जा बुंदों बा गाबोन सबनिया बा हाग्रामा महिलारी बिथाङा प्रमद बर'खौ जा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेफोरखौ सिरियास दाला। जुदि जों पाब्लिकआ सिरियास लायोबा मा जागोन? बै नेताफोरा माब्लाबा खैफोदनि समाव, जातिनि जोबोर गिदिर खैफोदनि समाव मा जानो हानाय नङा, खौसेथि जानो हानाय नङा। जुदि पाब्लिकआ डिभाइड जानानै थायोबा नो डाउट पलिटिकेल लिडारफ्रा डिभाइड जाना थाथो, नाथाय जों सुबुंफोरा माब्लाबाबो डिभाइड जानाङा। बुंनो हो बलने दिजे भाई, प्रमद बर' बिथांखौबो बुंनो हो, हाग्रामा महिलारी बिथांखौबो जेसेबां हायो बुंनो हो, UPPLखौ रायनो हो, नाथाय जों पाब्लिकआ खौसे जानानै था। नोंथांमोना भट होनाय समाव जायनो हो खोथा गैया, नाथाय जुदि जोबोर गिदिर खैफोद फैयो माब्लाबा समाव जातियाव, बै समाव जोंथ' खौसे जानांगोन ना। आरो जों रायजो राजाया जुदि खौसे जायोबा राजखान्थि हान्जाया गावनो गाव खौसे जानांगोन। दिनै जोंनि खौसेथि गैयिनि थाखायसो राजखान्थि हान्जाफोरा खौसेथिबो जानो हाया, नङा होमबा? बेनिखायनो आंनि एडभाइसआ बेनो, बेबायदि प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव जाबायदि एटाक खालामदों, माखासेया सैथोबो जानो हागौ, नंखायबो जानो हागौ, बा गासैबो सैथो जानो हागौ, गासैबो नंखायबो जानो हागौ, बेखौ जों बिजिरनाङा। राजखान्थियारि लिडारफोरनि बाथ्रा बुंनायखौ दा बिजिर, नाथाय मायो जोंनि थाखाय लाब बेखौ जों नोजोर हो। आरो जों जायनो भट होआमानो खोथा गैया, बेनि जायनि जा चइस, नाथाय जों माब्लाबाबो हारि हिसाबै बै लिडारफोरनि बुंनायखौ लानानै जों गावस्रा गावस्रि दाजा। जोंहा बै पलिटिक्सनि बादैबो बुहुत मावनांगौ खामानि दं, सोलोंथायानो जा, समाज फोसाबनायानो जा, बायदिसिना बिथिं, रांखान्थियानो जा, बैबायदि माखासे बिथिङाव जोंनि समाजा माखासे मावनो गोनां खामानि दं। मोनसे गामियाव गुबुन गुबुन पार्टिनि सुबुं थानो हागौ, नाथाय गामियाथ' मोनसेयानो। BPFनिबो थागोन, UPPLनि थागोन, कंग्रेसनिबो थागोन, गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिबो सुबुं थागोन। बै गामियाव सोरबा थैबा जोङो गुबुन गुबुन पार्टिबाबो ज' थांनानै बेखौ सावनांगोन, माबा मोनसे मावनो गोनांबाबो जों ज'नो मावनांगोन। नाथाय नोंनि पलिटिकेल भिउ पइन्टआ गुबुन गुबुन जानो हागौ। थारैनो बिथांनि बे पलिटिकेल एटाकखौ नोंथांमोना गुबुन गुबुन समाव बेबायदि एसेबां खनसेनो एटाक खालामनाय नुफेराखैमोन जानो हागौ, नाथाय इलेक्सन फैयोबा बेबायदि माने पुराना गोजाम बाथ्राफोरा मा जायो, मोगथाङाव फैयो। आरो बे पुरान हिस्ट्रिखौ बुंखांनानैसो सोरबा सासे मानसिनि डिमेरिट्सखौ खिन्थानो हायो पलिटिकेल लिडारफोरा। बेनिखायनो प्रेजेन्ट सिटुएसनजों जेबो जाया नालाय पलिटिक्सआव, स' नोंथांमोना बेखौ इजि लाबानो जाबाय। खुलुमबाय।